खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय साननाया जोबनानै थांबाय हाग्रामा महिलारि बिथांजों दैदेनजानाय BPF हान्जायानो बयनिख्रुइबो बांसिन मासि मोननानै देरहानो हादों BPF हान्जाया गासै 17 मासि देरहासारनो हादों प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय UPPL हान्जाया गासै 12 मासि देरहासारनो हादों BJP हान्जाया गासै मोन 9 मासियाव देरहासारनो हादों कंग्रेस आरो गुबुन मोनसे हान्जाया मोनफा मोनफायै मासिखौ देरहासारनो हादों दुखुनि बाथ्राया बेनो रावबो मोनसेबो हान्जायानो हारसिङै सोरखार दानो हानाय मासि मोननो हायासै BTR आव हारसिङै सोरखार दानो थाखाय मोन 21 मासिनि गोनांथिमोन BPF हान्जाया मोन 4 मासि देरहानायनि गोनांबावमोन UPPL हान्जाया मोन 9 मासि देरहानायनि गोनांबावमोन BJP हान्जाया मोन 12 मासि देरहानायनि गोनांबावमोन BTR आव सोरनि सोरखार जागोन दा बेखौ रोखा बुंथ'नो हाया BJP नि प्रेसिडेन्ट रन्जित कुमार दास बिथाङा मैया मिडियाफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन UPPL हान्जाखौ गावसोरजों रायलायफैनो थाखाय खावलायहरदों आरो बिथांमोननि रायलायनाया जुदि मोजाङैनो मोजां थाङोबा BJP आरो UPPL आ लोगो नांनानै 15 डिसेम्बराव BTR आव सोरखार दागोन होननानै बिथाङा बुंथिदोंमोन रन्जित कुमार दास बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदि खोथा बुंखांनायनि उनावनो UPPL नि दैदेनगिरि प्रमद बर' बिथांखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि न'आव थांनानै रायज्लायहैदों होननानै खौरां मोननाय जादों नाथाय दासिमबो बे खौरांखौ रोखा बुंनो हाया उननि समावसो थार खौरांखौ बुंनो हागोन दासिम सोर सोर हान्जाया देरहासारनो हाखो बेखौ लानानै आं मोनसे आपडेट लानानै फैबावबाय गिबियाव आं UPPL हान्जानिखौ बुंग्रोनोसै चिरां जिल्लायाव दङ सेथियाव 14 चिरां दुवार समस्तियाव BR फेरेंगा बिथाङा देरहासारनो हादों उदालगुरि जिल्लायाव दङ सेथियाव 18 भैरबकुन्द समस्तिनिफ्राय गबिन्द बसुमतारी बिथाङा देरहासारनो हादों नैथियाव दङ 40 रौता समस्ति बेयाव डक्टर निलुत सरगियारि बिथाङा देरहासारनो हादों थामथियाव दङ हरिसिंहा समस्ति सन्जय सरगियारि बिथाङा देरहासारनो हादों ब्रैथियाव दङ भेरगाव समस्ति बेयाव दावबायसा बर' बिथाङा देरहासारनो हादों बाथियाव दङ कलिंगदुवार समस्ति बेयाव दिलीप कुमार बर' बिथाङा देरहासारनो हादों बाक्सा जिल्लानिफ्राय फारियै सेथियाव दङ 24 मसलपुर समस्ति राकेश ब्रह्म बिथाङा देरहासारनो हादों नैथियाव दङ 25 बागानपारा समस्ति खाथिराम बर' बिथाङा देरहासारनो हादों थामथियाव दङ 22 कख्लाबारि समस्ति प्रमद बर' बिथाङा देरहासारनो हादों प्रमद बर' बिथाङा गासै 23,506 भट मोननानै देरहासारनो हादों प्रमद बर' बिथाङा कख्लाबारि आरो गयबारि समस्तियाव गेलेदोंमोन बिथाङा मोन्नैबो समस्तियाव देरहासारनो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय कसुगाव समस्तिनिफ्राय उखिल मुसाहारि बिथाङा हाग्रामा महिलारिखौ फेजेननानै देरहासारनो हादों दानिया दङ BPF नि चिरां जिल्लानिफ्राय सेथियाव दङ काजलगाव समस्ति बिथां फानेराम ब्रह्म देरहासारनो हादों नैथियाव दङ सुबाइजार समस्ति प्रभात बसुमतारी थामथियाव दङ मानास समस्ति धनन्जय बसुमतारी बिथाङा देरहासारनो हादों ब्रैथियाव दङ 16 नं निसिमा जेम्स बसुमतारी बाथियाव दङ 13 चिरां दुवार बिसावरायग्रा बसुमतारी एबा सायखं बसुमतारी बिथाङा देरहासारनो हादों क'क्राझार जिल्लानिफ्राय सेथियाव दङ 1 नं पर्बतजरायाव मुनमुन ब्रह्म बिथाङा देरहासारनो हादों देबरगाव समस्तियाव दङ हाग्रामा महिलारि बिथाङा देरहासारनो हादों हाग्रामा महिलारि बिथाङा मोननै समस्तियाव गेलेदोंमोन मोनसे कसुगाव आरो मोनसे देबरगाव कसुगावआव बिथाङा जेनदों आरो देबरगावआव बिथाङा देरहासारनो हादों बाक्सा जिल्लानिफ्राय सेथियाव दङ दरङाजुलि समस्ति बिजित गोरा नार्जारि बिथाङा देरहासारनो हादों 21 नं सालबारि समस्तिनिफ्राय जय मुसाहारि बिथाङा देरहासारनो हादों दानिया दङ BJP निखौ आङो जिल्ला हिसाबै आं खोन्थालांनो हानाय नङा आंनाव बेनि आपडेट गैजोबा आङो समस्ति हिसाबैल' BJP नि देरहानायफोरनि मुंखौ खोन्थालांनोसै सेथियाव दङ थुरिबारि समस्तिनिफ्राय अभिराम महानायक बिथां नैथियाव दङ पासनय सेरफांनिफ्राय दीपक मर बिथाङा देरहासारनो हाबाय थामथियाव दङ मैदेरबारि समस्तिनिफ्राय दिगन्त बरुवा बिथाङा देरहासारनो हाबाय ब्रैथियाव दङ सुख्लाय सेरफां बिनिफ्राय रनेन्द्र नार्जारि बिथाङा देरहासारनो हाबाय बाथियाव दङ नाग्रिजुलि बिनिफ्राय धर्म नारायण दास बिथाङा देरहासारनो हाबाय दथियाव दङ मटनगुरि बिनिफ्राय गौतम दास बिथाङा देरहासारनो हाबाय स्निथियाव दङ खैराबारि बिनिफ्राय भबेन्द्र बर' GSP निफ्राय दासिम सासेल' देरहासारनो हादों बाक्सा जिल्लानि दिहिरा समस्तिनिफ्राय धनश्याम दास बिथाङा देरहासारनो हाबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो
22 नबेम्बराव आनजाद जाफिननाय आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि रिजाल्टखौ मैया फोसावबाय। जायफोर बिथांमोनहा बे आनजादखौ होदों, रिजाल्टखौ नायनोब्ला डेस्क्रिप्शनाव होनाय अफिसियेल लिंकआव थांनानै नायहैनो हागोन। बे आनजादा 20 सेप्तेम्बरावनो जादोंमोन। कुइसन पेपार लिक जानायनि थाखायनो आनजाद जाफुबाय थानाय समावनो आनजादखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बे आनजादखौनो 22 नबेम्बराव खुंफिननाय जादों। आसाम पुलिस साब इन्सपेक्टर आनजादनि बे साख्रिनि थाखाय गासै 597 पस्ट दङ आरो बेनि थाखाय गासै 66,000 केन्डिडेट्सफोरा 22 नबेम्बराव आनजादखौ होफिनदोंमोन। 100 केजिनि सनाया सिबिआइनि कास्टडिनिफ्राय गोमादों। बे जाथाया तामिलनाडुआव जादों। 2012 मायथाइयावनो सिबिआइआ चेन्नाइनि सुराना कर्परेसन लिमिटेडनिफ्राय रेड खालामनानै गासै 400.5 केजि सना जब्द खालामदोंमोन आरो बेफोर सनाखौ गावसोरनि कास्टडियावनो दोनदोंमोन। बे 400.5 केजि सनानिफ्रायनो 100 केजि सनाया गोमादों। सना गोमानायखौ खौरां मोननानै माद्रास हाइकर्टआ पुलिस बिफानखौ 6 दाननि गेजेरावनो नायबिजिरनानै दिहुननो थाखाय बिथोन होबाय। रिपर्टनि बायदिब्ला गोमानाय 100 केजिनि सनानि बेसेना गासै 43 कौटि रां जागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।